खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसामनि बङाइगावआव उन्दै हिन्जावसाफोरखौ फुस्लायनानै हारियानासिम लांनायनि दायाव सानै सुबुं लांखारग्राखौ हमदों। आसाम सीएमआ सिलचराव गोदान सेक्रेटारियेटखौ बेखेवबाय। पीएम मदिआ सिलचराव 23,550 कौटि रांनि मावथांखि बेखेवदों। एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ उदालगुरियाव इउपिपिएलआव जयेन जाबाय। कार्बि आंलंआव बास जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा, 10 जोखोम। पीएम मदिआ आसामनि क'क्राझाराव 4,570 कौटि रांनि जौगाखां मावथांखिफोरखौ बेखेवबाय। आसामाव 16,000 घुस लानायनि दायाव एसबिआइनि एसिस्टेन्ट मेनेजार हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसामनि बङाइगावआव उन्दै हिन्जावसाफोरखौ फुस्लायनानै हारियानासिम लांनायनि दायाव सानै सुबुं लांखारग्राखौ हमदों। आसामनि बङाइगाव जिल्लायाव पुलिसआ 14 मार्च 2026 खालारखालि सुबुं लांखारनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। दायनिगिरि आब्दुल रहिम आरो जहर उद्दिन पद्दार मुंनि दायनिगिरिया गोरिब नखरनि उन्दै हिन्जावसाफोरखौ जुलिनि नंखाय खोथा होनानै फुस्लायदोंमोन। बेनि उनाव बिथांमोनहा हिन्जावसाफोरखौ हारियानासिम दैथायहरदों आरो फानदों, जेराव सासे सुबुंखौ 60,000 राङाव फानदों होनना मिथिनो मोननाय जायो। सासे उन्दै हिन्जावसानि नखरा अजद होनायनि उनाव जगिघपानि पुलिसआ बे बाथ्राखौ हमनो हायो। सन्देह गोनां सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो हिन्जावसाफोरखौ नोजोर होदोंमोन। इन्डियान पेनेल क'डनि सोमोन्दो गोनां दफानि सिङाव जगिघपा पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। गासै नेटवार्कखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ आसाम सीएमआ सिलचराव गोदान सेक्रेटारियेटखौ बेखेवबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 14 मार्च 2026 आव सिलचराव मोनसे गोदान सेक्रेटारियेट बिल्डिंखौ बेखेवदों। सिलचरनि बायजोआव थानाय श्रीखनायाव थानाय बे सुबिदाया बराक हायेननि आसाम सेक्रेटारियेट महरै खामानि मावो। बियो मोनथाम जिल्लाफोर काछार, श्रीभूमि एबा करिमगन्ज आरो हाइलाकान्दिखौ कभार खालामो। बे थांखिया सासनखौ मिरुआरि खालामनाय, खुंथायखौ खोला आसामाव सुबुंफोरनि खाथियाव लाबोनाय आरो सोरखारि सिबिथायफोरनि थाखाय गुवाहाटीसिम दावबायनायनि गोनांथिखौ बाङाइ खालामनाय। सीएम बिथाङा बेबादि बिल्डिंफोरखौ सुबुंफोरनि थाखाय सौहैनो हानाय खुंथायनि थाखाय गोख्रों थांखिनि बुंफोरथि होदों। बेयो डिब्रुगड़आव मोनसे सेटआपफोर आरो क'क्राझाराव आयेन आफादनि जथुम्माफोरखौ लाफानानै गुवार नाजानायनि बाहागो। थामथि खौराङाव दङ पीएम मदिआ सिलचराव 23,550 कौटि रांनि मावथांखि बेखेवदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ 14 मार्च 2026 आव आसामनि सिलचराव 23,550 कौटि रांनि जौगाखां मावथांखि बेखेवदों। बे हाबाफारिनि थांखिया बराक हायेन आरो सा-सानजायाव फोनांजाबनाय बिथायारि दाथाय आरो रांखान्थियारि जौगानायखौ जौगाहोनाय। गाहाय हाइलाइटफोरा जाबाय 166 किल'मिटार शिलं-सिलचर हाइ स्पिड करिडर, 28,860 कौटिनि थाखाय भूमि भुजन आरो मोनसे 4-लेन ग्रीनफिल्ड एक्सप्रेसवे जाय गुवाहाटी आरो सिलचरनि गेजेराव दावबायनायनि समखौ 8.5 घन्टानिफ्राय खमायनानै 5 घन्टासिम खमायगोन। बेयो मिज'राम, त्रिपुरा आरो मणिपुरजों फोनांजाबखौबो जौगाहोगोन। गुबुन गुबुन मावथांखिफोर सिलचर खोन्दो 1 आव एनएच 306 आव मोनसे गोजौ करिडरनि थाखाय भूमि पूजन, करिमगन्जनि फाथारखान्दियाव मोनसे गोदान आबाद फरायसालिमानि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय आरो मोब्लिब गोनां रेल खोन्दो 650 कौटि रांनि बदरपुरनिफ्राय सिलचर आरो बदरपुरनिफ्राय सुरैबारिखौ बेखेवनाय। बे राहाफोरा गोख्रै दावबायनाय, होंगो-दोंगो खमायनाय, साबसिन आबाद सोलोंथाय आरो ओनसोलारि जौगाथायनि सायाव नोजोर होयो। ब्रैथि खौराङाव दङ एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ उदालगुरियाव इउपिपिएलआव जयेन जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ थांनाय 14 मार्च 2026 खालारखालि उदालगुरि जिल्लानि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएल दोलोआव हाबबाय।
बिथाङा 25 बोसोर बर' हारिनि थाखाय सिबिनायनि उनाव एबसुनिफ्राय बिबान एंगारदों आरो दोलोनि मोनसे जथुम आरो बरायनाय रेलियाव इउपिपिएलआव हाबनायनि खौरांखौ मोन्नाय जादों। बे हाबाफारियाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर', आसाम केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, एमपि रोनगोरा नार्जारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। बे आगाना बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरआव) इउपिपिएलनि थाथायखौ गोख्रों खालामो आरो जायगानि राजखान्थियारि बिथिङाव सोलायनायनि इसारा होयो। बाथि खौराङाव दङ कार्बि आंलंआव बास जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा, 10 जोखोम। 14 मार्च 2026 नि फुङाव कार्बि आंलं जिल्लायाव गंसे पेसेन्जार बासआ लामा सेरनि बिफांजों सौग्रावनायाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 10 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाब्रबथाया बकाजान पुलिस थानानि सिङाव थानाय लक्षीजानआव जायो। बे बासआ मरिगाव जिल्लानि मयराबारिनिफ्राय नागालेन्डनि डिमापुरसिम थांगासिनो दंमोन। गारिया खारबाय थानाय समाव कन्ट्रल खोमानानै फांसे बिफांजों सौग्रावहैयो। गारि सालायगिरिजों लोगोसे 4 दावबायारिफोरा लोगो लोगो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ आब्दुल बारेक, कलिम रेहमान, चबिना सुल्ताना आरो आलाल उद्दिन होननानै सिनायथि मोननाय जादों। जोखोम जानाय सासे गथ'जों लोगोसे 10 दावबायारिफोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय डिमापुरनि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जायो। पुलिसआ गोथै सह'फोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय बोखांबाय आरो जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। 6थि खौराङाव दङ पिएम मदिआ आसामनि कक्राझाराव 4,570 कौटि रांनि जौगाखां मावथांखिफोरखौ बेखेवबाय। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ 13 मार्च 2026 शुक्रबारखालि आसामनि कक्राझार जिल्लायाव 4,570 कौटि रांनि जौगाथाय मावथांखिफोरखौ बेखेवदों, जायनि जाहोनाव गोबां अखा हानायनि जाहोनाव बिथांनि गावारि दावबायनायखौ दोनथ'नाय जादों। बिथाङा बिधान सभा बिसायख'थिनि सिगां साननैनि आसाम दावबायनाय समाव गुवाहाटीआव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंदों। गाहाय हाबाफारिफोरा जाबाय हादोरसायाव 900 किल'मिटारनिबो बांसिन लामाफोर लुफुंनो थाखाय आसाम माला 3.0 (3,200 कौटि रांनिबो बांसिननि थाखाय भूमि पूजन। बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव हान्था-मेलाखौ गोरलै खालामनो फोनांजाब बिथिं, दावबायारि, आबाद, सावस्रि जोथोन आरो गामियारि सौहैनायखौ बांहोनो थाखाय 1,100 कौटि रांसो बेसेननि मोन6 लामा मावथांखि, 4 फ्लाइअभार आरो 2 दालां बेखेवनाय जादों। बिथाङा बासबारियाव सम-सम अभारहालिं (पिअएइच) रेलवे मावबादाखौ गायसनदों आरो गं3 गोदान ट्रेनफोरखौ बेखेवदों। बेफोर ट्रेनफोरानो जादों कामाख्या-सारलापल्ली अमृत भारत एक्सप्रेस, गुवाहाटी-निउ जलपाईगुड़ी एक्सप्रेस आरो नारंगी-आगरतला एक्सप्रेस। 7थि खौराङाव दङ आसामाव 16,000 घुस लानायनि दायाव एसबिआइनि एसिस्टेन्ट मेनेजार हमजादों। सेन्ट्रेल बिउर' अफ इनभेस्टिगेसन (सिबिआइआ) आसामाव 16,000 रां घुस लानायनि दायाव स्टेट बेंक अफ इन्डिया (एसबिआइनि) सासे लोगो मेनेजारखौ खादों। मावख'गिरिया कामरुप गामियारि जिल्लानि गुमी दालायाव थिसनजादोंमोन। सिबिआइनि बादिब्ला बेंकनि मावख'गिरिया सासे कास्टमारनिफ्राय रुफटप सलार इलेक्ट्रिफिकेसन सिस्टेम गायसननो थाखाय लननि आर'जलाइखौ प्रसेस खालामनो थाखाय रां बिदोंमोन। अजद मोननायनि उनाव एजेन्सिआ 12 मार्चखालि केस रेजिस्टार खालामो आरो ट्रेप अपारेसननि बिथांखि लायो। अपारेसननि समाव दायनिगिरि अफिसारखौ घुस लानाय समाव रंगे आखाइजों हमनाय जायो। उनाव बिथांनि न'आव सिग्रोमनाय जादों। बे मावख'गिरिखौ गुवाहाटीआव सिबिआइनि स्पेसियेल कर्टआव पेश खालामनाय जागोन। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।